Hello everyone, welcome to my YouTube channel. I hope all of you are doing good and मैं भी बहुत अच्छी हूँ। और मैं और मेरी माँ हम दोनों जा रहे हैं बाक्सा डिस्ट्रिक्ट पे। तो अभी मैं घर पे हूँ फ़िलहाल, तो घर से जाऊँगी मैं रंगापारा स्टेशन। उसके बाद हम लोग ट्रेन से ट्रैवल करके जाएंगे रंगिया तक एंड रंगिया पे हमें कोई लेने आ रहा है। सो या स्टे ट्यून्ड। अभी मैं पहले स्टेशन पहुँचती हूँ, फिर आप सबको दिखाती हूँ। सो ये मेरा आयोंग बाय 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 बाय। ये मेरा लगेज इधर पे है और ये आयोंग को बाय बाय बोलती हूँ। मोजाङै था साननै 2 दिन का बाद मेरे साथ मेरा माँ भी जा रहा है ना, तो आयोंग जो है वो अकेली हो जाएगी, इसीलिए माँ को 2 दिन ही रख के भेज देंगे वापस। सो अभी मैं जाती हूँ। अभी हम लोग ट्रेन पे बैठ गए हैं, ठीक टाइमिंग में हम लोग पहुंच गए। सो अभी मैं आप सबको डायरेक्ट रंगिया स्टेशन पहुंच के दिखाऊंगी। तो अभी 8:30 बज चुका है, तो 8:30 से इधर से ट्रेन निकलेगा और शायद रंगिया हम 12 बजे तरफ पहुंच। सो फाइनली अभी हम लोग रंगिया स्टेशन पहुंच गए हैं, अभी जाते हैं। thwiso thangsoखौ दिनैनिफ्राय जोङो जागायसिगोन फिल्मखौ। बे जागायनाय हाबाफारियाव आं सासे जोंनिनो ससियेल वर्कार जे जोंनि हालामनि फंबाय बर' बिथांखौ हांख्रायना लाबोदों। बिथाङा नैबे दिनैनि जोंनि नालेंखर देख्रुबनाय हाबाफारिखौ देख्रुबनानै जागायसिगोन। बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावगोन। नैजा बिथाङा एक्ट्रेस, बे बर' सावथुननिनो थ्विस' थांसो बर' सावथुननि एक्ट्रेस। बिथांखौ बे मुरतआ मोजां जानांगौ दे। जोंनि सापागुरि कक्लाबारि साहित्य सभानि नेहाथारि, बिथांखौबो आं गांसे फालिजों मान बावनाय जासिगोन। मान बावगोन जोंनि एक्टर अलंबार गयारि। जानो हागौ मोनफैनायाव एसे लेट जाबाय, अब्लाबो नैबे हाबाफारियाव नुजाथिनो हानानै थारैनो गावखौनो गोजोननाय मोनदों आरो गोग्गानाय मोनदों। आसा खालामगोन बिथां नैबे दिनैनि गोथार हाबाफारिया मोजाङै मोजां जालांथों बा जागोन होननानै आसा खालामनो हायो। मानो होनबा बिथाङा लिरनायावनो जा, एक्टिंआवनो जा, प्रडिउस खालामनायावनो जा, बिथाङा दिनै गोदान नंलिया, गोजाम जाबाय। बेनि थाखायनो बिथांनि बे हाबाफारिया बा बिथांनि बे सावथुना मोजां जागोन जों बेखौ आसा खालामनो हायो। बेखायनो आसा खालामगोन बिथांनि बे सावथुना खम समावनो दिहुनजानानै समाजनो हारिनो माबा मोनसे होनो हागोन, बेखौ आसा खालामनानै साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय, मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनाय बावहरनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।
दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनोसै थुंगिबाय थैस' थांस' बेखौथ' आंनो लिरदोंमोन आंनि मोनफ्रोमबो सिनेमाखौ बा फिल्मखौ आंनो लिरबोखादों बेबो आंनो सुजुनाय थैस' थांस' जोंहा जा सिनियर आर्टिस्ट हिसाबै मुंदांखा जोंहा मेन्डेला बिथां दङ बेनिफ्राय मेइन एक्टराव जोंहा अलंबार गयारि थाबाय लोगोसे नेरसोन बर' आरो नेरसोन बसुमतारी आरो लोगोसे दं जोंहा एक्ट्रेस महरै पुजा बर' आंना मेगना बुजोब्बाय माबा लागोन बिसाइलजों गाव नुबा हायो जोङो दासो गाबै गाबै फैदों आङो दे हेलौ आंनि नामा पुजा बर' आं बेयाव एक्ट्रेसनि रल खालामदो खालामफैदो ओमफ्राय बेयो आंनि माबा खि साफा खालामग्रा ओमफ्राय नोंनि नामा अलंबार नामा आंनि नामा अलंबार गयारि आं एक्टरनि रल प्ले खालामदों आंहा खर' गिदिंदों खान्थिनै माने गय जानानै दा आं दसे रेस्ट लाहैनोसै उन्दुहैनोसै ओमफ्राय नै बिथाङा आंना मेगन मोखाया बुजोब्बाय आं अलंबार आंना मेगन मोखाया बुजोब्बाय गाबै गाबै आंहा ब्रेकआप जाबाय आंनिया प्रिया मिसाइल औ डेन्जार बुस्थु लादों नै मिसाइल नैयावसो